खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजां दङ दिनैनि टपिकआ जाहैबाय दायो दिनै इलेक्शननि बोथोर सफैबाय दा इलेक्शननि बोथोर आरो दिनै सरकारि साख्रिनि मोनसे दोहौ एबा मोनसे जोंनि गेजेराव ट्रेन्डिं सोलिगासिनो दङ दा बे दिनैनि टपिकआ जाहैबाय इलेक्शन नटिस दा बेयो ओंखारबाय BTC इलेक्शननि मोनसे नटिस दा बे ओंखारबाय बेजों लोगोसे मानगोनां BTCनि चिफ प्रमद बर' बिथाङा BTCनि जब रिजाल्ट दा बेनि सोमोन्दै मोनसे फोरमायथिदों दा बेखौ जोङो फुल डिटेल्सआव सावरायगोन गिबियाव जोङो इलेक्शननि नटिसखौ 26 आगस्ट 2025 आव दा बे नटिसखौ जों मोननाय जादों BTC इलेक्शननि मोनसे नटिस गासै मोन 40 समस्तिनिनो एबा कन्स्टिटिउशननिनो दा बेयाव नटिसखौ होनाय जादों BTC इलेक्शननि मोनसे इम्पोर्टेन्ट डेटफोर दा बेखौ जोङो नाम्बार 1 नायनि इश्यू अफ नटिस अफ इलेक्शननि नटिसखौ इश्यू खालामगोन दा बे जाहैबाय 26 आगस्ट 2025 आवनोमोन दा बेखौ इश्यू खालामदों लोगोसे 2 नाम्बाराव लास्ट डेट अफ फिलिं नमिनेशन साबमिट खालामनाय जमा होनायनि लास्ट डेटआ जाहैबाय 2 सेप्टेम्बर 2025 दा बेखौ होनाय जादों लोगोसे 3 नाम्बाराव स्क्रुटिनि अफ नमिनेशन्स दा नमिनेशनखौ नायबिजिरनाय एबा दा बेखौ स्क्रुटिनि खालामनाया जाहैबाय 4 सेप्टेम्बर 2025 लोगोसेनो 4 नाम्बाराव पाब्लिकेशन अफ द लिस्ट अफ भेलिडलि नमिनेटेड केन्डिडेट्स दा केन्डिडेट्स बिथांमोना जायफोर भेलिड दा बैसोरनि लिस्टखौ फोसावगोन 4 सेप्टेम्बर 2025 आव लोगोसे दङ 5 नाम्बाराव लास्ट डेट फर विथड्रवेल अफ केन्डिडेटनि जा नमिनेशन दा बेखौ विथड्र खालामनायनि लास्ट डेटआ जाहैबाय 6 सेप्टेम्बर 2025 लोगोसेनो 6 नाम्बाराव पाब्लिकेशन अफ लिस्ट अफ कन्टेस्टिं केन्डिडेट्स जा केन्डिडेट बिथाङा कन्टेस्ट खालामगोन दा बिसोरनि लिस्टखौ बे फोसावनाय जागोन 6 सेप्टेम्बर 2025 आव दा बेखौ फोसावनाय जागोन लोगोसे दङ डेट अफ पोल माने इलेक्शन डेट माने भट होनायनि मोनसे खालार दा बे जाहैबाय 22 एबा 22 सेप्टेम्बर 2025 आव दा बियो जागोन 8 नाम्बाराव दङ डेट अफ फ्रेश पोल इफ एनी जुदि दङब्ला दा बेयाव गोदान मोनसे जेनेबा भट होग्रा सेन्टार दा बेनि सायाव 24 सेप्टेम्बर 2025 आव जागोन होननानै बुंदों 9 नाम्बाराव दङ डेट अफ काउन्टिं माने भट साननाय खालार दा बे जाहैबाय 26 सेप्टेम्बर 2025 आव दा बे जागोन 10 नाम्बार दङ कमप्लिसन अफ इलेक्शन प्रसेस इलेक्शननि मोनसे खामानि दा बेखौ कमप्लिट जागोन दा बे मायाव बिफोर 28 सेप्टेम्बर 2025 नि सिगां दा बियो गासैबो इलेक्शननि खामानिया माने फोजोबगोन एबा 28 सेप्टेम्बरनि सिगां जोबगोन होननानै बुंनाय जादों बेराफारसेथिं मानगोनां BTCनि CM प्रमद बर' बिथाङा दा मोनसे BTC जबनि सोमोन्दै मोनसे गोनांथार इनफरमेशनखौ होदों दा बे जाहैबाय CSBआ मोजाङैनो माने 3rd ग्रेड एबा LP UP टेटनि एबा 4th ग्रेड दा बैफोरनि रिजाल्टखौ होनो थाखाय थियारि खालामगासिनो दंमोन दिनै बे समावनो इलेक्शननि मोनसे MCC नांनानै होबाय दा बैनि थाखाय खायसे जेंना जाबाय जायखौ माने एपइन्टमेन्ट होनो हायि अबस्थासिम सफैबाय दा नैबे खोथाखौ फोरमायदों लोगोसे जुदि इलेक्शन MCC जुदि जायामोनब्ला माने CSBआ माने गासै रिजाल्टखौ होनो एबा एपइन्टमेन्टखौ होनो थियारि खालामदोंमोन नाथाय इलेक्शन MCCनि थाखाय बेखौ एसे प्रब्लेम जाबाय एबा फावसायनांगौ जासिगोन एबा जोंनि BTC इलेक्शननि MCC बायनाय लोगो लोगोनो दा बैफोर एपइन्टमेन्टखौ होगोन एबा रिजाल्टखौ होगोन होननानै मानगोनां BTCनि CM बिथाङा दा बे खोथाखौ रोखायै फोरमायना होदों मोनसे ससियेल मिडियानि गेजेरजों अब्ला जों मिथिनो मोनबाय जोंनि इलेक्शन MCC जोबनाय लोगो लोगोनो जोबनायनि उनावसो जोङो जोंनि रिजाल्ट एबा एपइन्टमेन्टखौ मोननो हासिगोन दा बेखौ जोङो मानगोनां CM बिथांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों अके अब्ला दिनैनि आपडेट्सआ बेखिनियानोसै गोजोन्थों